एमाव देदोंलै जोंहा माबानि जानुवारिनि एमाव देनो मा मा नांगौमोनलाय सानस्रि दे बुन्दुरा मा मिनि माइरं एंखुर ओमफ्राय खान्थाल बिलाइ नैबे खान्थाल बिलाइखौ गांनै गांथामसै आरो एमाव जौनि बेयो एमाव दा दानायखौ देखायगोन। नैबे खान्थाल बिलाइ ओमफ्राय नैबे मोखोना बिलाइ ओमफ्राय मोनसे सिनि बिलाइ मोनथामबानो जायो आरो। नै देगासिनो दं बिराद बुरजा देग्राफ्रा नै सिख्लाफोर गोजाबाव दलि नुजाया आरो नोङो आंबो देगोन र' आंखौबो नुगोन। देदो मिनिनाब्रा देदो गेब्लेबायानो दाउदै बायदि दागोन आरो दाउदै बायदि देनानै देखांनानै दाउदै बायदि नागोन आरो फिसा फिसानो बेनो एमाव ओमफ्राय बेखौनो जुमायाव फोनो ओमफ्राय बेनो जुमाय जायो आयुरवेदिक बर'नि न'खरावथ' आरो माथो होनबावनो जुमाय लोंनाय जुमाय फाननायजोंनो बर'फ्रा दाउ अमा फिसिनाय आरो बेजोंनो थांनानैबो दं बेजोंनो जोबस्रांदोंबो होनजायो सोरबा सोरबाथ' कालसार बानायलायो। लोगोफोर भिडिअआ गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै आखाइ खबजबै निमाहा बिबाय आं। बर' हारियावनोथ' जौखौ सोर जोनोम होग्रोआमोन माबोरै जोनोम जाखो आरो दासिमबो मानो जोबा आसरित सोमोनांथावना लोगोफोर। नै एमाव देदों मेंलायदों बन्द' खालामनोसै नामा? एमाव सोर सोर जौ लोङोलै जानुवारिथ' लोंखायो बांसिनानो बर'फ्रा ना आं हले लोङालै जौखौनो सोनो हाया आं खुगायाव जोनोमनिफ्राय लोंफेराखैनो आं। फेबायलै फेबाय फेबाय नङाब्रा देबाय देबाय देबायथ' ओइ सानस्रियाव देब'लायदोंसो जोंना। मागोआवथ' बिदि फिथाबो देबावनांगोनसो फिथा सिन्थाव माइब्रा जानुवारिनि 15 थारिखसोआवनो मोखोनाखौ जा बुरजा लाबोनो गारजासिगोनसो मोखोना मुलिसोलै बिसोरो मोखोना उदै सानाय मानायाव जाबावनो मोखोना बिबारखौ ओमफ्राय खान्थाल बिलाइ खान्थालाथ' बिराद देन्जारसोखा लकडाउनाव थाइसेयावनो 200 300 हाजार गाहाम थांदों ओरैनोबा जाजानाय नङालै बोरमाफ्रा जायो मोसौ बोरमाफ्रा नै गोग्लैबाय नै बिदि सालिनांगौ आरो गुन्दैखौ बिदि सालिबाय ना ओमफ्राय बिदि साबा थायो साबाखौ आरो दोनफिननांगोन माबा गोबाव जायोना देनो सालिबाबो जायोमोन सालिबा साबसिन जायो आरो सालिबाय गुन्दैया गदोंना बे साबाखौ बे देनो दोनफिनगोन आरो थाब जानायनि ओमफ्राय गेब्लेयाना साबा थाबाय गुन्द्रा जाबाय साबाखौ देबानो जाबाय ओमफ्राय केमिकेल देबावनांगोन जाबाय जाबाय बिदि दैजों मोजां गलायबाय माबा आरो सिथावफोर दानाय बायदि दैजों बिदि माबाबाय नालाय बिदि गल गल जों बिदि खालामो आरो सिगांनिफ्राय बिदि मिडियाम साइजनि दागोन आरो एमावखौ बेनि एमाव जागोन दैजों मोजां रुसिनानै बेबायदि मोजां माबानांगौ आरो मोनसे माबायो जानुवारिनिलै लोगोफोर न'आव नांगौ एसे एसे जौ मावोना जोंहा मा दङ ओमफ्राय बिदि एनथाबनानै बिदि।